गाइस थाइजौ हानो नागिरदों जों थाइजौ जानो नागिरदों थाइजौ खाजि आं थाइजौ खाजि जायो खनसेल' जादों बेयाव न' जायियावनो खनसे जानाया मन्दिराव थाइजौआ ओइ नैयावथ' जा मोजांखा ख्रि ख्रि ख्रिनो आरो बैबो दङ ओइ ओंखाम थाइजौसो आरो खैरोम दैरोमनो बे थाइजौआ हानदु गावबाय गिदिर गिदिरथारना दालि थाइनै जाबायबा जाबाय दे बैयो फिसा फिसासो एसे नै गिदिरानो थ' बैखौ हानोसै गाहायाव थानायबो जाबाय बैयाव थानायखौ ओरैनो थाइसे दं बेखौनो लानोसै बेयाव ख्रि ख्रि दंमोन आरो सोरबा जाजोब्बाय थाइसेखौ ओंखाम थाइजौ बियो सिगां गिदिर गिदिर जायोमोनहाय ओमफ्राय दाना फिसा फिसासो जाबाय थाइथाम जाखाबाय थाइब्रै जाबाय बारा जाया मा दान्दाखौनो थिखोनो हाया मानसियानो माबायदि गिलिर जाबाय थाइजौ लेमहांबाय दानखादों हर साइसनि दिलाया आंलाय आङो जा मोजांनो खाजि जानोसै गोथावनो दा लुबा जानांगौ बांद्राय बुरजासो माबा आं माबा लायनो र' नोंहासो थाइजौ खाजि सोर बायनो जों फानदों 10 थाखा मा बाया बेलाय थाइजौ सोर लानो खाजि लगायनाय एगजाम गोनांफ्राव खिनाय जानानै थांनो हायाबा बाल जायखि थांनो हायालै
आं दाङाहायनो दांदो नै गावहा दांनो गिनानै मालायखौ सिनायसो होन नामा है होआ बे मा थाइजौआनो गोसोमसो जाबाय बैनि ओंखारदों खोमा रखिग्रानि रुखिग्रानि नङा मादानिसो मादानो जाफाबाय ना खेला नों रोंथारि बायदि रुखिलै माबा सानै माबालायनांदों सेरायना जाहैनोसै अब्बा दुब्लिबारियाव सैमाबा नोंसानो खुरियाव दोनगौ सैना फैखानोसै आं लायाव बोरो लायालाय लायखानो र' ओइखौ खायथां बबेखौ सैमा ओइ थाराय बिलाइआ खथ' बुरजा जायो बिदियाव सैमा बायदि लामा लामा थाबाय थाबाय जालायखो गोथावनो जेरावखि जाया मानो गोथावा गोथावखा बियाव जाबाखि गोथाव जायोनो सोर खोन्थानाय बेनो हट एसेल' जाबाय माबाव र' जाबायलै बेखौ आइया जायोनो बेखौ हैना फैगोन आं जोंहा दुब्लियाव माबा लामायावसो जिरायना जागोन आरो गोथावनो ओंखायनो आं बेखौ दोनहोनखाबाय दहायनो बारा जानो हाया आं लस मोनबाय बिदि बानायनानै दुरबलखा लांबाय मालाय गामु जाबाय बानलु गोसाथार उदैयाव गरैखाबाय ओमफ्राय सामब्रामआ मोनामसोगारदों दरनै दरनै ना माबानै सिथानै दरनै लोखिसारा आयु गावहानो जानो हायासै दा बानलु गोसा होनानै बिदि ज' जिरायना जानायनि टेस्टियानो बेलेगखा मजायानो बेलेगखा आरो मोनसे लांलाय दे भिडिअसो सैमा उदैखौ देखायब्रा बिराद दै लोंबाय दहाय थांनाया लोङा बारा गावबो फैगोन जों ज' फिसाबो नङालै बियो लामा खाथियाव बे स्कुटियाथ' हामफै होननाय बायदिसो दा नङा माथो बे गथ'आ अबेनिफ्राय सिनायनाय मोनो नुफेराखै आं अबे संसार नुजोबा बानलु गोसाबाबो जाजोब्बाय आं दे दानो सैथाराहां नै उदैयानो जानो लुबैदों गुरुजा नै दावराव फाग्लाया फैदों जाग्रोनोबो होआ नामा आं बारा लुनाय मोनाखै गाबोन समबो जाबा आं बिदि जालाहाय जाबाय थायो नामा खदाय नङा आं बिदिखौ हाथाय थाइनै गाहाम जायो आङो ओंखाम थाइजौखौ गाबोन लायगोन होमबालाय माथो बिलाय ओंखाम थाइजौबो ओमफ्राय एसे खैरोम दैरोम ना बेबो ओमफ्राय बुरि लानोबो थाइनै लायगोन जोंहानि बङाव लाङो दं जाखांबाय लोगोफोर जानो हायासै बेयो बानलु गोसा होनानै गावहानो आंथ' जानो हाखायो बानलु गोसाबाबो ada mana sudah? Sudah nih. Tahu nggak?